गावनि प्राइभेट पार्टखौ देखायहरनानै भिडिअ कलाव सासे बर' सिख्ला सासे बर' इउटिउबारखौ दा गावसो एफआइआर हैग्रोबावनाय बा पुलिस कमप्लेन आरो बे बर' इउटिउबारा सोर आरो सिख्लाया सोर आरो मानो थाखाय बेबायदि एफआइआर हैग्रोखो आरो बे सिख्लाया नंमारगोना नंमारामोन आरो नंमारगौमोनबा मानो बिदि जाखो आरो नंमाराबोमोनबाबो मानो बिदि जाखो नैबे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। इउटिउबारजों इउटिउबार जों बर' इउटिउबारफोरा मालाबा सापर्टबो होलायनानै आरो इउनिटि जानानैबो थानांगौ जायो, जायनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोदों। जाथाया मानि थाखाय आं फोरमायलांगोन। दुखु गोनांबो होननांगोन बेखौ, गावनि प्राइभेट पार्टखौ भिडिअ कल खालामलायनानै देखायहरनो हानाय सिख्ला बे मामुलि साहस गोनां जानाय नङा। फेसबुकआव होनाय दङ एड्रेसबो आरो आंबो नायबाय फट'बो दङ। आं निस्सय देखायगोन नोंथांमोननो दा भिडिअ जोबैनि सिगां। बेनि सिगां एसे बेरायनि र' माइ नायनि देखायलांनि। फैद' फैगौ जाना माटार मायाव फैद' नोंखौ लाया आं देखायथ'ला, हिन्जावफोरखौ देखायबाय थाजायालै जामो मोखांफ्रा। गयबारि साफा दोनबा मोजां नुयोना गयबारिखौ क्लिन। गयबारि सेर सेरनि बे बिराद रज'बाय, नोंसिनिजों मा होनो बेखौहाय माबा दाउखिथु दाउखिबु, जोंनिजों बेखौ थिंखु बिफां होनो। लामानि थाखायनो बिराद गुवार दं ओरैहाय, खिन्थु लामाया दाबो जायाखै बे ससेया बै गामियाव बारस'लांनाया गामिसो बैयो। नैबे जोंनि सिमा खाथियावनो नैबे बेलेगनि जाहैबाय, बैबो नैबे गुबुननि आरो नैबे बेलेगनिबाव। नैबे बिराद मोजां खामानि होयो। नै बे फाख्रि बिफाङावहाय फेन्सिंखौ होयोब्ला माने नों पस्ट खुन्था बायनांगौ दरखार गैला, जोरबाय बेथ' थांखाबाय नालाय। दंफांखौ उनावहाय एसे देरबा दालायखौ दानखा होबावनो, जौ होनाङा, जास्ट बेखौ लाखिबाय थागोन बे सेफलि। फेन्सिं होनायनि मोनसे बिराद मोजां आइडिया आरो फाख्रि बिफां आरो माखासे बिफांफोरा जोबोद मोजां बेबायदि। ओमफ्राय जोंनिजों माइया माबायदि जादों एसे देखायनि आं नोंथांमोननो। बेखौ फेन्सिं होनानै दोनबाय, मा खालामगोन मिथिया। आं खोनानाय बायदिबा जोंखौ गोदो फोरोंनाय सारनि फुख्रि जावगोन बायदि आरो बेखौहाय। बै जों गय गायबाय, माइ नायफैदों जों बिथांजों आंजों, ओंखारजोब्बायानो स्राय आइ सरि दै मेरला नालाय जोंनिजों बिराद मोजां ओंखारबोदों माइया। हा खर'सिम थाबायलांनि ओरै ओइसिम दायो जानोहाय न'निफ्राय दिखा लांखानोसै माइरंखौ एन्जर बायदि औ बुथुमखानोसै। औ जोंना बिराद बायनायफ्रावनो खरसा थाङोना, माइ बायनानै जानाय माइरं बायनानै जानाय। जोंनाव माइरं बिदों आंनोबो दाख्लैफोर बेबायदिनो वाट्सएपाव हरदोंमोन। आं बेखौ र' भिडिअ लाबोगोन, रेकर्डखौ दोनदों आं, बिथांजोनोबो देखायनो नागिरदों आं। दा जिखुनु जा सासे इउटिउबार होननानै आं खिन्थादों। इउटिउबारनो माने मेसेज टु मेसेज बे सारा स्क्रिन रेकर्ड खालामजोबलायनानै आंनोबो हरबाय। दा बेंगलरनिफ्राय फैगासिनो दं मानसिया, केस रिपर्ट होजानानै पुलिसनो। बे सोर नोंथांमोनहा मिथिखागोन, आं देखायनि र' ओइ माबाखो। माने बे हिन्जावा एड्रेसा होनाय बायदिब्ला दै, आं एक्जेक्ट बे हिन्जावानो आं बेखौबो बुङा। आजिखालि गोबाङा मालायनि फेक आइडिबो लायो। अब्लाबो बे फेक आइडि लादोंबा नोङो बेखौहाय बै हिन्जावसाया जायो दा केस होनो नागिरदों, बै फेक आइडि लाग्राखौसो एक्सन लाग्रो। बर'जों बर' बै इउटिउबारखौ नोंहा माबानानै केस होनानै जेबो लाब जानाय नङा होननानै आं सानो। मानो होनोब्ला बै हिन्जावनिनो आइडि नंगौ नङा गावसो मिथिसिगौ। फेसबुकाव लिरनाय दङ नामा माइनाव दैमारि, ओरैनोथ' नामा बयनाबो सेम थायो। आं गासैखौबो बुङाखै, बिनि लिरनाय लानाय बायदिबा फेक आइडिबो जानो हागौ। ओमफ्राय सिङाव नायोब्ला एड्रेसा बिजनिनि। दा बियो मा खालामबाय, मेसेज टु मेसेज हरबाय थायो, आंनि प्राइभेट पार्टखौ नायनो नामा बिदि नायनो। ओमफ्राय है आं सासे इउटिउबारसो बै लिरहरो बिथां इउटिउबारा। ओमफ्राय आं फेमिलि मेन, आंहा हिन्जावबो दंखायो। अब्लाबो बियो माबोरै लिरो, ग्रामार होबाय, स्टोब नोंखौ ब्लक खालामसै था बेफोरबायदि। दा लास्टाव मा खालामो बियो, गावनि मेसेजखौ नायद'यैखाय बेथ' रिप्लाइखौनो हराखै, गाव एदद हरलाबाय थायो। भिडिअ कल खालामबाय बियो, हमबाय, हमोबा मा खालामबाय, गावनि प्राइभेट पार्टखौ डाइरेक्ट बिराद गाज्रि फिंगारिंहाय बेफोरबायदि बुङोब्ला गाज्रि खोनायो, देखायहरबाय। दा बेखौहाय बे गिनानै उनाव गावखौ ब्लेकमेल खालामनो हागौ साननानै बे इउटिउबारा
स्क्रिन रेकर्ड लानानै दोनबाय स्क्रिन रेकर्ड लानायखौ आंनोबो शेयार खालामहरदों दायो बिदि जादों दा मा जाहैबाय बै जाय सिख्लानि आइडि फेसबुक आइडि बा एकाउन्ट बेनि मालिकआ जाय फट' होनाय दं बे जाहरबाय आं नङा सोरबासो खुलिदों नों मानो इउटुबाव बुंफैखो दा बैबो इउटुबार नोंथांमोनहा गोबां सिनायगोन बे बुंफैखादों जाहैदों जे बे नंगौ नङा आं मिथिया खिन्थु आंनाव बिदि हरदों बेबायदि बुंफैबाय बियो दा बेनो जाहैबाय बिनि एगेन्स्टआव दा बै सिख्लाया जाय अरिजिनेल दा ओंखारदों बियो पुलिस रिपर्ट एगेन्स्ट इउटुबारनि एगेन्स्टआवहाय रिपर्ट होनो नागिरदोंबा होबायानो होनदों दा बियो बेखायनो होजानायलाय बेंगलरनिफ्राय फैगासिनो दं बेसारा बेंगलराव थायो न'खरखौ नायो फेमिलि मेनखा दा बै सिख्लाखौबो आं बेखौनो बुंनो सानो जे गोबां आजिखालि फेक नाम लानानै फट'खौ लाफ्लानानै खुलिग्राबो थायो दा बैफोर फेक खुलिग्राखौसो हमनो नाजानांगौ नोंहाथ' मान सनमान थायो नोंहाबो अब्लाबो बै फेक खुलिग्राखौसो हमनो नाजानांगौ डाइरेक्ट बे इउटुबारा फोरमायना होफैदोंब्ला कनसाल्ट खालामनानै मोजां रायलायलायनानै ला बोरै मारमोन आं नङाबा आं नङा क्लेरिफिकेसन बा क्लेरिफाइ हो मोखां देखायाबाबो बुंनानै बा होनो गोसो गैयाबाबो सावरायनानै फोजोबनानै लाबा मोजां दा जाय फेक खुलिदों बा खुलिदोंब्ला बैखौसो हमनाया गाहाम गावनि प्राइभेट पार्टखौ बिदि देखायहरलाबायनो हानाय मामुलि गोहोनि सिख्ला नङा बेयो देखायहरग्रायाबो थ' बेबायदि आरोना ओंखायनो दा बैबो इउटुबारा नोंथांमोनहा सिनायखागोन एन्टनिय' नार्जारि आंखौ बेंगलराव थांबाबो लोगो हमदोंमोन बे बेसारा होसोथा फैनानै बै समाव बिथांखौनो खालामहरदों आरो दा उल्था बै सिख्लायासो बेखौ केस होनाय बायदि दा बिनि सायाव रायजोफ्रा मा बुंनो सानो बिराद बेले बेजे फैयो जोंनि गेजेरावबो बुजायबाबो जाया रावखौबो बुजायनानै लाब गैया आं मोनसेल' खोथा बुङो माने दाख्लै आंनाव जाय हरनाय बिथांजोआबो जा नायदों बे जाहैबाय सोरबा गेदेर मानसिफोरनि आखाइ दं होननानै आं बेखौथ' सानखायो डाइरेक्ट आं हमदांनोबो हायो आरो मिथिदों माने जों माबा मोनसे गाज्रि रिप्लाइ हरफिनोब्लानो गोदै जाफायोबानो बेखौ भाइराल खालामबाय जों जेरैखि जाया बोरै डाउनाव लांनो हागोन मानो होनब्ला आं बुजिनो मोन्दों नोंथ' उमुक जानांगौ नों आंनाव बिदि हरफ्लादों मालायनि फट' लानानै आं डाइरेक्ट हमखादों फनावबो बुनायनानै नायदां ओमफ्रायहाय हिन्जाव मानसि रायलायदों आंनावथ' हायासै नों बारा गोबावला हमजागोन होनहरबायना आं ओमफ्राय लोगो बेयो सानथाम सानब्रैसोनि उनाव आंखौ हायासै नालाय आंनिनो लोगो इउटुबार नोंथांमोनहा मिथिखागोन आं मुं लाला दे बिथांनिखौ बेनाव हरलायबाय बियो ओइ एक्टर ओइ हिर' मा खालामदों बोरै गोदै जालायबाय डाइरेक्ट आं बिनि मेसेन्जाराव थांनानै बेखौबो लिरना हरबाय आं नों बारा गोबाव गैला दे आं सासेखौ हायैखाय बेखौ आरो फ्लार्ट खालामहरबावदों नामा भाइरेल खालामनो नागिरदों होननानै डाइरेक्ट लिरना हरबाय आं बेबायदि जादों आरोना दासान्दि सिरि दंथ'योदां बे बेबायदि हौवा मानसिखौहाय बोरै सोंहरनो हायो गाव बोरै बदनाम खालामनो हागोन बेखौ नायो बेबायदि आरो दा बेखायनो बै सिख्लानि सायाव नोंथांमोनहा मा बुंनो सानो अननानै कमेन्ट होनो हागोन बेखिनियानो भिडिअ बारा गोबाव खालामला थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल